गिबियावनो आङो एसएम खौरांगिरिनिसिम साबायखर बावहरग्रोबाय। आङो दिनैनि बे समाव बे खौरां बिजोंनि गेजेरजों बेखौनो मिथिहोनो सानदोंदि आङो गिबियै बे आबादखौ गुवाहाटी एग्रिकालसार इउनिभारसिटिनिफ्राय सोलोंथाइ लानायजों लोगोसेयैनो फोरोंगिरि बिलाइबो लानानै फैबाय। बेजों लोगोसेयैनो आङो सोलोंथाइ लाखांनायनि उनाव बे आबादखौ आंनिनो आंगोनि हायावनो आबादनि सायाव मोजां सलुसनखौ लानो थाखाय आं गिबियाव 1 बिगा हायावनो बे आबादखौ मावनो लाग्रोनाय जादों। दायो थायनो लाजेनबाय बा मोननो लाजेनबाय। बुंनो थाङोब्ला बे समनिफ्रायनो बा देग्लायनिफ्रायनो गिबि प्रडाक्सना जागोन। बिनि प्रडाक्सनाथ' बुंनो थाङोब्ला जुदि बे कक'आनि बेगरखौ जुदि नों मोजाङै ड्राइ खालामनानै बा बेगरै फानोब्ला 3 स्टेपाव जायो प्राइसआ, जेरै ल', मिडियाम, हाई। ल' मिडियामा फार्स्टनिफ्राय 140निफ्राय लानानै 300नि गेजेराव प्लास माइनास जायो। लोगोसेयैनो बे आबादनि जि दिहुनथाइ, बे दिहुनथाइनि सायाव जेबो बा मार्केटिंनि सायाव जेबो साननांगौ गैया। आबादनि हारा जुदि बुरजा जायोब्ला बेखौ कम्पानिनि गेजेरजों बुरजा खालामनानै दैथायहरनो हायो।